दिनै आं बे हरखाबै लैहोर लैहोर फंबायजों माखासे फंबायमोन फैदों। आं गुफुर बियार चेनेलनिफ्राय फंबायनिसिम मोनसे खोथा सनितपुर आरो बिश्वनाथ मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय आं माखासे खोथा फंबायनाव सोंनाय जागोन। गुफुर हालामखौ रावबो मोनथियै गैया। आंबो गुफुर हालामावनो जेब्ला 83 बे दावहायाव आंबो सासे 6 मासनि सासे गथ'मोन। बे समाव माखासे जिउ जारिमिनखौ जोंनि आबै आबौमोनहा जोंनि आइ आफामोनहा जोंनि मेगनजों नुवाखैबाबो जों जेब्ला देरनायनि उनाव जोंनि माखासे रायजो राजा गेदेरमा रायजो राजाफोरनिफ्राय जों मोनथिनो हाबाय। बेबायदि समाव जेब्ला बिटिआर एकर्डनि जों बै समनि एकर्डखौ जों बुंनो थांला। बिटिआर एकर्डनि उनाव जेब्ला जोंहा फंबाय लैहोर लैहोर फंबाया गोदानै जों जोनोम मोननाय बर' बिमानि थैनिफ्राय जों बुंनांगोन जोंनि बे फरायसाफ्रा लोगोसे जों बुंनांगोन दिनैनि बे समावबो हरखाबै जों लोगो मोनलायदों। बेबायदि समाव जेरैबायदि फंबाया बिटिआर एकर्डजों आरो खोनानो मोननायाव जेब्ला गुफुरनि जाथायखौ लानानै दिल्लीनि दरजाया जेब्ला दिल्लीयाव सावरायलायनो थाखाय बर' हारिया जायगाखौ मोनदोंमोन। बेबायदि समाव दिनैसिम बर'फ्रा मोनथाम एकर्ड जाबाय। मोनथाम एकर्डआव दिनैसिमबो गुफुरनि जाय जारिमिनखौ लानानै गुफुरनि न' बां सावजानायखौ लानानै दिल्लीयाव जेब्ला सावरायलायनो थाखाय उपेन ब्रह्मनि नाजानायाव जायगाखौ मोनदोंमोन। बेबायदि समाव आं दिनै सोंगोन लैहोर लैहोर फंबाया मोननै डिस्ट्रिक्टनि फरायसाफ्रा बै समनि माखासे सोमावसारग्रा आबसुनि खोथाफोरखौ खोनासंनानै थानांगौ ना बिपिएफ हान्जानि खोथाफोरखौ खोनासंनानै थानांगौ ना गोदानै फैनाय इउपिपिएलनि सरकारनि खोथाखौ खोनासंनानै थानांगौ ना फरायसाफ्रा जेरै फंबायमोनहा लैहोर लैहोर फंबाया गावनि माखासे फरायसाफोरखौ लानानै जेरै थांनानै थानायाव ट्राइबेल हारि बर' हारिनि माखासे लामाखौ नुहुरदों। बेबायदि समाव आं फंबायनाव माखासे खोथाखौ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि फरायसाफोरखौ होगोन बा खावलायहरगोन होननानै आङो फंनैसो खोथाखौ आसा खालामो। खुलुमबाय। सनितपुर आरो बिश्वनाथनि जेसेबांखि आंनि लोगोरिफोर आरो आंनि लोगोफोर दा जोंबो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे जोङो थांनो सेस्था खालामनानैहाय खनसेबो जोङो सहैनाय जायाखै। नाथाय जोङो थाबैनो सेस्था खालामनानै आरो नाजानायजों लोगोसे जोङो थाबैनो सनितपुर आरो बिश्वनाथावहाय जोङो सौहैगोन। दा आदा सोंनाय बायदि बुंनांगौ बाथ्राया आंना बेनो जे जोंनि कालचारा सेम, जोंनि लेंगुवेजआ सेम, जों जेखौ जायो नोंसोरबो बेखौनो जायो, जों बर' नोंसोरबो बर', बेवहाय जेबो फाराग गैया। नंखायनो साननो गोनां बाथ्राया बेनो आन्दलनखौ खालामदों जों बर' माहारि हिसाबै खालामदों। बेवहाय सोरबा गुबुन हारि बा उमुक उमुक तुमुक होननानै जों खालामाखै। बर' माहारि हिसाबै जों आन्दलनखौ खालामदों। बेखायनो आंनि बुंनांगौआ बेसो जे नोंथांमोनहाबो जाहाथे दिनैनि जेबायदि जोंनि लिडारफोरनि दैदेननाय प्रमद बर' सार आरो जोंनि हाग्रामा महिलारि सार आरो जोंनि सात्र संगठनफोर दिनै जोंना मोननै सात्र संगठन दं, एबसु आरो बनसु दङ। आं बिथांमोननि एगेन्स्टबो नङा, नाथाय आं बिथांमोनखौ खावलायदों नोंथांमोनहा जाहाथे नैबे जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांखि प्रब्लेम सोमजिगासिनो दङ जाहाथे नोंथांमोनहा बेफोरखौ सल्भ खालामनो थाखाय ट्राइ खालामो। जुदि नोंथांमोनहा बै पलिटिक्सनि जुदि नोंसोरबो दैखराव गोग्लैसोनानै थायोबा आं सानो जे नोंथांमोनहाबो बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनायाव गोबां गोब्राब जागोन। नाथाय आं पार्सनेलि जुदि आं सात्रफोरनि आरो जोंनि स्टुडेन्ट लोगोफोरनिसिम बुंनांगौबा जिरायनानै दाथा। नोंथांमोनहाबो बै समखौ जेब्ला नोंसोरो स्कुल गनाय बा कलेज गनायनि उनावहाय मोनसे दखानाव जिरायना साहा लोङो, बेबायदिनो नोंसोर एखमबा कलेजाव जुदि क्लास गैयाबा बिफां सायाव जिरायनानै जेबायदि सावरायो बेबायदिनो नोंथांमोनाबो गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे समनि थाखाय दिहुननानै जेरै जोंनि आबै आबौ बिमा बिफा आरो जोंनि आदामोनहा गावनि लाइफनि गावनि यं जेनेरेसन लाइफनि बा गावनि बेसेन गोसा जिबनखौहाय बर' हारिनि जौगानायावहाय 5 years, 10 years, 20 years, 30 years, 40 years कन्ट्रिबिउसन होबोदों। बेबायदिनो जोंनाबो बर' हारि हिसाबै मोनसे दायित्व आरो मावनांगौ हाबाफारि जे जोङो बर' हिसाबै सेंग्रा बैसोआव आरो सिख्ला बैसोआवहाय ओरैनो जिरायना थायालासिनो जेरैबायदि जोंनि जौगाथायनि थाखाय जोंनि दिनै बिमा बिफाया बिदा बिब'आ सेक्रिफाइस खालामबोदों बेबायदिनो जोंबो सेक्रिफाइस खालामनांगोन। जुदि जोंनि बिमा बिफाया बा जोंनि बिदामोनहा जोंनि बिर जोहोलाव आदामोनहा जुदि सेक्रिफाइस खालामबोआमोनबा दिनै जोंनाव बिडिसिबो फैनाय नङामोन, बिटिआरबो फैनाय नङामोन आरो दिनैहाय जोंनाव बिएसिबो फैनाय नङामोन। आं सानो दिनैहाय जोंनि बिटिसिआव दिनै मेडिकेल कलेज जादों बा बर' इउनिभारसिटि जादों बा आरो गोबां इउनिभारसिटि जानो थांगासिनो दङ। बेफोरो जोंनि बर' हारिनि संग्राम खालामनायनि थाखायसो जाबोदों। जोंनि बिदा फंबाय आरो जोंनि माखासे बिर जोहोलाव बर'नि आदामोन
NDP आदामोन आरो जोंनि BLT आदामोन आरो बेजों लोगोसे गोबां छात्र संगठन जोङो ज' जालायनानैहाय बै समनिफ्राय सोमावसारबोगासिनो दंमोन नाथाय जोङो दिनै नुनो मोन्दों जोंनि बर' लाइमोनफोरनियाव आं सानो कि दिनैहाय बर' हारिनि थाखाय साननाय दंना गैया आरो गैयाबा नोंथांमोनहा बर' हारिनि थाखाय साननायखौ लाबोनांगौ मानो होनबा जों नाहर जों फिउचारखौ नाहर गोदोहाय जों मानि थाखाय बड'लेण्ड डिमान्डखौ खालामामोन जे गुबुन हारिजों जों नासयजाया गुबुन हारिजों जों मुगैजाया गादबजाया बे सेम आरो फिन खेबसेबाव जाफिननो थांगासिनो दंखौ आं नुनो मोनगासिनो दङ नंखायनो जोङो सांग्रां जानानै थानाया मोजां आरो जोङो सांग्रां जानायजों लोगोसे जोङो बर' हारिनि थाखाय मावलांनांगोन फै जोङो ज' जानानै खौसेयैनो बिश्वनाथ सारियानो हक बा जोंनि BDC-आनो हक जोङो ज' बर' हिसाबैहाय सानसे समाव जाहाथे बर' हारियाबो गुबुन हारिफोर बायदि जौगायो बर' हारियाबो जाहाथे गुबुन हारि बायदि सोलोंथाइ मोनो आरो बर' हारियाबो जाहाथे गुबुन हारिफोर बायदि डेभेलपमेन्टखौ मोनो बिनिखायनो जोङो ज' जाना खौसेयै खामानि मावनांगोन नोंथांमोनहा गोसोआव दुखु लानानै थानो मोननाय नङा दिनैहाय जुदि जोंना रावबो लिडार गैयाब्ला बा जोंखौ जुदि लिडारा दैदेननो गोसो गैयाब्ला नोंथांमोनानो सासे सासे साफा साफा गोसोखौ गुदुं खालामनानैहाय बर' हारिनि थाखाय ओंखारनांगोन गुफुरनि माखासे जाथायखौ लानानै जारिमिनाव थानांगौ ना थानाङा बेखौ फंबाया फंनैसो बुंनो हागोन नामा दिनै जोंनि बर'नि जारिमिनाहाय जुदि जोंनि बिमा बिफाया बा जोङो लेखायाव फरायनो मोनामोनब्ला दिनैहाय जोङो मोनथिनायबो नङामोन BAC एकर्डआ मा आरो BDC एकर्डआ मा दिनैहाय जुदि जारिमिन गैयामोनब्ला जोंनि बर' हारिखौ जोङो बर' होननानै मोनथिनाय नङामोन जोंनि बर' हारिया नारजि अमा जायो अनला ओंख्रि जायो दिनै जोंनि बर' हारिया सबाय साम' जायो नाथाय दिनै जोंनि बर' हारिया अमाबो जायो बे अमा जानाय नारजि अमा जानायखौहाय जोङो मारै सिनायथि मोन्दों जे जोङो जारिमिननि गेजेरजोंसो जोङो सिनायथि मोन्दों दिनै बर' हारिया संग्राम खालामबोनाय दिनै जोंनि बर' हारिया गावनि लाइफ स्ट्रागल खालामबोनाय गावनि बेसेन गोसा जिबनखौ गारनानैहाय बेखौ जोङो माबोरै मोनथिनो मोन्दों जारिमिननि थ्रुयै मोनथिनो मोन्दों दा नंखायनो आं हास्थायो आरो साफ्रोमबो बर' फिसायानो लुगैगोन जाहाथे दिनै जेखि जाया जारिमिन गहपुरनि जारिमिन दानथार जानाय न' बां सावजानाय बे जारिमिनाबो लिरनानै थानांगौ आरो बेफोरबायदि जारिमिनखौहाय जाहाथे जोङो बै स्कुल LP स्कुल ME स्कुलाव जाहाथे जोङो बेफोरखौ फरायनो मोनो दिनैहाय जेखि जाया बर'नि संग्राम खालामनाय जेखि जाया बर'नि खहा जानाय खथि जानाय जाहाथे बेफोरखौ मोनफा मोनफा रोखा रोखा जाहाथे जोंनि क्लास 10 सिमावहाय जाहाथे जों फरायनो मोनो आरो जेबायदि जोङो बर' बिजोंनि गेजेरजोंनो जोङो दिनैहाय हाई सेकेन्डारि एग्जामखौबो होनो मोननायनि फैबाय जाहाथे बेफोरबायदि जारिमिनखौ जोङो फरायनो मोनो दिनै जोङो गुबुन हारिनि जारिमिनखौ फरायनानै जों दिनै मोनथिगासिनो दङ जे गुबुन हारिया माबायदि सोलिबोदोंमोन गोदोनि बिसोरनि जारिमिना मा दा बेबायदिनो जोंनाबो जुदि जारिमिन थायोबा बर' हारिनि संग्राम खालामनाय आरो बर' हारिनि जे गोदो नासयजानाय बेफोरखौ साफ्रोमबो बर' फिसायानो बुजिगोन आरो बुजिनायजों लोगोसे आदामोननि सिमां आलादा रायजो सोमजिनाय बड'लेण्डआहाय सानसे समावबाबो जाफुंगोन दिनै रन्जन दैमारि सारमोननि सिमां दिनै प्रमद बर' सारमोननि सिमां दिनै हाग्रामा महिलारि सारमोननि सिमां दिनै एबसु आरो बनसुनि सिमां बड'लेण्ड आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायाहाय सानसे समावबाबो जाफुंगोन आरो बे जाफुंनायाहाय जोंनि इयुन जोलैयानो जाफुंहोगोन जुदि आदामोना हायाबा जुदि जों हायाबा जोंनि फंबायमोन जोंनि फिसालाफोराथ' हानांगोन नंगौना नङा आदामोन दा बेनिखायनो जारिमिननि गेजेरजों सानसे समावबाबो बर'आ फरायजाहैगोन जे बर' हारिनि नांनाया साधारन नांनाय नङा बिराद गोख्रोङै नांनाय समाव हरखाबै लोगो हमनाय जाबाय जाहाथे फंबायमोनखौ उननि समाव मोजाङै आरो लोगो मोनफिनो फंबायमोननिसिम गोजोननाय थाबाय